एकाडेमि बरमाया ओइचएस आनजादाव साइन्स आरो आर्ट्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। इं मायथाइनि ओइचएस आनजादाव पायनार एकाडेमि बरमा गावारि फसंथाना साइन्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय 7 आरो आर्ट्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय 7 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। थांनाय सानखालि फोसावजालांनाय ओइचएस आनजादाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय पायनार एकाडेमि बरमा गावारि फसंथाना साइन्स आरो आर्ट्स आयदायाव मोजां फिथाइ दिन्थिनो हादों। फोरमायनो गोनांदि देग्लाय बोसोराव पायनार एकाडेमिनिफ्राय साइन्स आयदायाव सा 130 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 112 फरायसाफोरा सेथि मासियाव, सा 18 फरायसाफोरा नैथि मासियाव उथ्रिसार जानो हायो आरो बेनिनो सा 49 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हायो। बेजों लोगोसेनो आर्ट्स आयदायाव सा 71 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 53 फरायसाफोरा सेथि, सा 17 फरायसाफोरा नैथि मासि लाना उथ्रिसार जानो हायो आरो बेनिनो सा 20 फरायसाफोरा स्टार मार्क लानानै उथ्रिसार जानो हायो। बेखौनो लानानै दिनै बरमा पायनार एकाडेमि फसंथाना साइन्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय 7 आरो आर्ट्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय 7 फरायसाफोरखौ बरायनानै मान बावदों। देरहासार बसुमतारी, आङो पायनार एकाडेमि बरमायाव फरायदोंमोन साइन्स स्ट्रिमाव। आङो ओइचएस आनजादाव 93.2% लानानै उथ्रिसारनो हादों। आं सिगाङाव बर' बिजोंनि फरायदोंमोन मोनसे गभर्नमेन्ट स्कुलाव। आं सानो सिगाङाव जाय नोङो क्लास 10 फोरखौ जाय मिडियामाव फरायदोंमोन बियो बांद्राय मेटार खालामा, खालि नोङो उनाव बेसेबां नोङो हार्ड वार्क खालामो बेखौसो बांसिन मेटार खालामो बिसो। आङो आंनि पेरेन्ट्स, आंनि स्कुलनि वार्डेन्स, टिचार्स बिसोर गासिखौबो आरो आंनि लोगोफोर, आंनि हस्टेल खाथियाव थानाय आंनि आदामोन बिसोर गासिखौबो आङो बिनि थाखाय साबायखर होयो। आङो निट होनानै डक्टरनि जानायनि सिमां लायो। पायनार एकाडेमि बरमा बाक्सानिफ्राय 91.2% लानानै पास जादों। मा स्ट्रिमाव? Science stream, Boro medium. First of all, I want to thank all of the teachers, staff members for my excellence percentage mark that I obtained. I am very grateful to them, and they're really very supportive and nice and guide with so much love and care that I scored 91.2% in this exam. आंथ' दा इन्जिनियारिं लाइन लादों, स' JEE एग्जामखौ क्रेक खालामनायनि ड्रिम दं, स' ट्राइ खालामनो। टिना सरगियारि, आङो निकासि 3 नम्बर दिहिरानिफ्राय फैदों आरो पायनार कलेजनिफ्रायनो आं फरायनानै 91.2% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों। मेनलि टिचार स्टाफ्स, पायनारनिफ्राय आं बिराद मोजां ट्रिटमेन्ट मोनदों होननानै आं बुंगोन। एन्ड सेकेन्डलि आंनि पेरेन्ट्स for their support and their efforts towards my studies. आं UPSC होनानै सासे IFS अफिसार जानो सानो। खुलुमबाय, आंनि मुङा अनसमा लाहारि। आङो पायनार एकाडेमिनिफ्राय 90.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। आङो टिचार्स आरो पेरेन्ट्सखौ होननो सानो।